Hello guys, welcome back to my MK channel. नोंथांमोनखौ बयखौबो आंनि MK चेनेलाव फिन बरायफिनबाय। ओमफ्राय दिनैनि ब्लगा माने हालौनायसो जागोन आरोना, हालौनाय ब्लग। फुङावनो सिखारनानै फैबाय। दाबो उन्दुनो ओंखारनायानो माने गाया आरो। ओइलाय सासे लोगो खुलिगासिनो दं ट्रेक्टरखौ। ट्रेक्टरनि माबा ट्रिपाल खानानै दोननायखौ। ओमफ्राय नैबे ट्रेक्टर स्टार्ट होग्रा माबायाखौ मैया बावलांदों आरोना। आंबो माने खुलिनानै गारनानै हरबाय सोगोन खोमा साननानै बेबो बावबाय आरोना। ओमफ्राय आमथिसुवानि उननिफ्राय माने मैया बेलासिनिफ्राय हालौफिननायखौ जागायबाय आरोना। ओमफ्राय बियो जों जे जायगायाव हालौफैदों बियो जोंहानि न'नि माने एसे गोजान जायो आरो। थ' बिदिब्ला गाइस भिडिअखौ जों जागायनोसै, नायलांबाय थादो नोंथांमोनाबो जोंनि हालौनायखौ। ओमफ्राय नै दे जों मैया माने हालौनाया बेसांल' हादों आरो बे सुलानियाव जे दब्लायसे थाफैबावदोंसो। जों माने बेलासियावसो हालौखादोंमोन आरो बेयाव गासै 9 बिगा दं। ओमफ्राय मैया जों 3 बिगा हादों आरो जायखिजाया। हालौजेनबाय बियो। ओइलाय दब्लायाबो ओरैबायदि गिदिर गिदिरखा, दब्लायसेयानो माने आधा घन्टा लाखायो आरो आंगायखायो। ओमफ्राय दाथ' माने सान्दुं दुङाखै आरोना, दाबो माने बुहुद फुं नालाय। खैथा जाखोथाय र' नायना 5:46 जाबाय। ओमफ्राय माने खामानि मावग्राफ्रा सान्दुं दुङाबा माने बिराद एरनाय मोनो दै खामानिखौ, खिन्थु सान्दुं दुंबाथाय माने ओरैबायदि बानायनाङो माने मेंनायजोंनो। स' सान्दुं दुङाबाथ' मोजां जागौमोन। मैयाथ' माने सान्दुं दुङाखैमोन आरो खालि अखा दोमैलु एकदम बिराद बरियामोन। दिनैबो माने बेबायदिनो थाबाय थाबा माने मोजां जागौमोन। ओमफ्राय नै बैखौ नुहुरदोंना, बे माने जोंहानि आफा आरोना। बियो दहाय फुङावनो जोंनिफ्राय फार्स्ट फैग्रोनानै माने आलि दानफैदों आरो बियो। ओमफ्राय दैखौ माने बलायफैदों। सामार होनायसो नालाय, ओंखायनो माने दै थाबाथाय माने दिगदार जायो, हाग्राफ्रा माने गोजावनानै थायो। बेनिखायनो दैखौ माने बियो बलायनानै होफैग्रोदोंमोन आरो। आं मोनसे न'खराव माने दै लांफैदों दै, माने ट्रेक्टराव माने दै सोनो नांबाय थागौ नालाय, बेनिखायनो नै बिथाङा माने लागायबाय आरो। हालौनाय खामानिया ओरैबायदि बाथावथाव दै गाइस, आंथ' बिराद बायो आरो माने। न'आव रावबो हालौग्राबो गैयाना, हाजिरा लानानै हालौफानांगौ जायो आरो। आं हालौखांलांबाय आरोना, ओमफ्राय सासेया माने हालौलायबाय नै। बियो ओंखाम जाखांबाय, ओमफ्राय आं ओंखाम जानोसै जाथारला, एकदमबारे एमटि जाजोबथारबाय उदैयानो। फुनना लानोसै खेबदारखौ एसे। ओरैबायदि नै हाब्रु जाजोब्बाय मोखाङाव। गिबियाव साफा खालामग्रोनानै लानोसै, बिनि उनावसो ओंखामखौ जानोसै। नायलांबाय थादों नोंथांमोनाबो मा मा ओंख्रि दं। भिन्दि एवनाय ओमफ्राय बानलुजों सामब्राम बाथोन। हालौनायनि ओंख्रिथ' मा होननो उफाय गैया आरोना। बेदर थाबा एसे मोजां जायोमोन, एसे हिटसिन जागौमोन बेसारा। उफाय गैया, जासामसै। दुब्लि बारियाव ओंखाम सोमजानाय जाबाबो बिराद खहाबोना गाइस। आंथ' बिराद खहाबो, नोंथांमोनासो खहाबोना खहाबाथाय कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। जाबाय थानोसै दै गाइस, जानायखौ देखायला आङो। जाखांबाय आरोना, ओमफ्राय जाखांबाथाय खामानि मावबायलै। गिदिर मोदोम गेन्द्राद्रासो मोनलायबाय। ओमफ्राय नायदो गाइस, माने बोथोरा ओरैबायदि मोजां जादों आरोना, वेदारा।
बेबायदि फ्रि फ्रि अखा हाबाथाय माने खामानि मावग्राफ्रा बाया बे दुब्लियाव खामानि मावग्राफ्रा बिराद एरनाय ओमफ्राय आं माने भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय आरोना गाइस नोंथांमोना भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो ओमफ्राय बे दब्लायसे दब्लायनै दब्लायथाम दब्लायब्रै दब्लायबा माने बे दब्लायबाया थाबाय दे गाइस